फैसा गैयिनि दारै थाथ'नांबाय थांनो हायाखिसै। सायो नामा? सायो। जानाय लोंनायखौ? जानाय लोंनाया मोजां। गोरिबजों नाख्रेबजाखानायावनो आरोबाव गिख्रंथाव बेरामजों नाख्रेबजाबावदों गंसे दुखुथिया न'खरा। गिख्रंथाव बेरामनि नाख्रेबनायाव देहाजों लोगोसे हा हु दोहोन सम्पति जोबस्रांलांजोबदों गंसे दुखुथिया न'खरा। बे समाव गोजौ आरो गाहाम फाहामथाय लानांगौनि थाखाय राहा गोथे जाना दं दुखुथिया न'खरा। अनसुंथाइनि थाखाय बिटिआर सरकारनिसिम आर'ज गाबदों दुखुथिया न'खरा। क'क्राझार जाहारबारि बिसिडिसिनि डिमापुर गामिनि 45 बोसोर बैसोनि रखन ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो गिख्रंथाव केन्सार बेरामजों भुगिनांनानै दं। हा हु दोहोन सम्पति फाननानै गोबां फाहामथाय लादोंब्लाबो दिनैसिम रखन ब्रह्मखौ बेरामनिफ्राय रैखा खालामनो हायाखै। फारसेथिं रखन ब्रह्मनि बेरामनि थाखाय फिसाज्ला बान' ब्रह्मआ फरायनो सानदोंब्लाबो फरायफुंनो हायैखौ गोथौ दुखु फोरमायदों। गावनि गिख्रंथाव बेरामखौनो गाहाम आरो गोजौ फाहामथाय होनांगौनि थाखाय बेरामि रखन ब्रह्मजों लोगोसे फिसाज्ला बान' ब्रह्मआ खुंथाय सरकारनिसिम अनसुंथाइ बिहरदों। ब्रह्म। मा मा जादों होनना फोरमायदों डक्टरा? दा डक्टराथ' टिभिखौनो होनबाय, माबा केन्सारखौनो होनबाय। दा गुवाहाटिना मैया दाखालि बेसरगाव केन्सार हस्पिटालनिफ्राय ट्रेन्सफार लेखा लिरना हरबाय। दा गुवाहाटियाव, गुवाहाटि बि बरुवानाव लिरना हरबाय। दा बे थांनांगौ बेलायाव दा फैसा गैयिनि दारै थाथ'नांबाय थांनो हायाखिसै। सायो नामा? सायो। जानाय लोंनायखौ? जानाय लोंनाया मोजां जानो हाया, बे बुजोब्बाय बे गारमाया। रायज्लायनाया सिगांथ' मोजां। रायलायनाया सिगाङावथ' स्पस्थ' मोजांमोन। नैबे लकडाउन नैबेनो कर'ना भाइरास जाजेननायनिफ्रायनो डक्टरनाव चेकआप खालामनो मोनाखिसै। मानसिफ्राबो बुंबाय, ए कर'ना कर'नासो होनगोन नोंखौ, कर'ना होनबा नोंखौ लाखिगोन, थानाय नङा, नों थैगोन होननानै सिगिबायना मानसिफ्रा। दा बेहाय आंबो गिनानै दैदेनगिरिफोरखौ माबाफोर खावलायामोन नामा नोंथांनि फाहामथायनि थाखाय? आंथ' हास्थायो दैदेनगिरिफोरखौ, जोंनि दानि खुंथाइ दैदेनगिरिफोरखौ, जे चिफ सार आरो जोंनि एमएलए सारमोनहा जाहाथे आंनि बेमारखौ हाजासे अन्नानै आंनि बेमारखौ फाहामनो थाखाय सुबिदा होयो डक्टरनिसिम थांनो थाखाय। दा बेखौनो आं खावलायो सारमोननिसिम। लोमजानाया। गोदान गोदान। बेमारखौनो हमनो हायाखै मोजाङै। ओमफ्राय दा डक्टराथ' बुंनानै केन्सार होननानै बुंबाय। ओमफ्राय केन्सारा नंमारगौ नंमारा बेखौ नायनो थाखाय माबायाव गुवाहाटियाव जोंखौ थिनहरबावनाय जाबाय आरो जोंखौ थिनहरदोंमोन। ओमफ्राय दा थिनहरनायाव फैसा थाखा जोबनानै आङो लांनोनो हाथ'वाखिसै, न'आवनो दोनथ'नांबाय बेमारिखौ दा। माब्लानिफ्राय जादों बे बेरामा? जानायाथ' गोबावानो जाबाय। फार्स्टनि लकडाउन जानाय, लकडाउन जानायनि समावनो जाबाय। गुजुनाय एसे जाग्रोदोंमोन, बिनिफ्रायनो लासै लासै बारा जालांबाय। बे लकडाउन जानायाव डक्टरनाव लांनो बयबो थिनदोंमोन। डक्टरनाव लांबा माबा कर'ना नायोनो मायोनो, कर'ना मोनगोन दां, दा लांखा नोंसोरबो होनबाय। बिदि होननायखौबो गिनानै थानाय जाबाय। डक्टरफोरनावबो गोजानाव लांनो हायासै। बिदियावनो बिदिनो बारा जालांबाय थाबाय, एसे एसे बारानिफ्राय बारा, दा बाराथार जाबाय आरो। दा नायबाय जेरावबो जेरावबो, मोनथाम डक्टर हस्पिटाल नायबाय, मोजां बेमारखौनो माबानो हायासै। फैसाया बिराद खारबाय आरो आंहा। न' फानबाय आङो, हा फानबाय आङो, जेबो जेबो फानबाय। दाउ अमा मोसौ मोसा फाननायाथ' बारहो, बेफोरखौ फाननानै आङो हौवाखौ जा नायनांगौ नायदोंमोन, दा नायनो हायासै। फैसा थाखाया जोबथ'बाय। आं जेरावबो लांनो हायिनि थाखाय दा न'आवनो दोनथ'नाय जाबाय हौवाखौ। न'खर साबेसे दं? न'खराव फिसाला सानै, फिसाजो सासे, साबाल' संखियाखामोन जोंहा। जों बिमा बिफा गासै बिमा फिसा। फरायगासिनो नामा? फरायना फरायगासिनोमोन। फिसाला देरसिना बिए फरायबायमोन। हनै बिफानि बेमाराव थाखा फैसा गैयिनि थाखाय आङो हगारनो हायाखिसै। दंथ'यो दा न'आवनो, ओरैनो थाथ'नांबाय। फिसाया फरायसालियावनो थांनो हायासै। गोबावानो जाबाय। बेराम नायनायनि मुङाव बेसेबांसो खरसा जाखो नोंथां? बेराम नायनायनियावथ' हा न' फाननायफोरखौ, मोसौ मोसा फाननायफोरखौ नायनानै गैयाबाबो 2 लाखसोनि खाथियाव थांबाय। 2 लाखल' जानाव जाखो हिसाब। दा मा मा बेमाराव गोलैदों होननानै? बेमाराथ' बे केन्सारखौनो होनदोंमोन। दा केन्सार नंमारगौ नंमारा डक्टरा मा होनो, गुवाहाटियाव लांनो थिनदों आरो गुवाहाटियाव मोजाङै ट्रिटमेन्ट लाहैफिननो थिनदों। दा बेवहाय ट्रिटमेन्ट लाहैनो थिननायखौ थांनो हायाखै फैसा थाखा गैयिनि थाखाय। आथिखालाव नोंथांमोननि न'खरनि सोलिनाया माबायदि जानानै दङ? जोंनि न'खरनि सोलिनायाथ' गैखाथारा ओरैनो जेबो, गावनो हाजिरा मुजिरासो मावनानै न'खर खांखानायमोन नालाय बेमारियानो। ओमफ्राय दाथ' बेमारिया जाय थाखा फैसा खामायग्रा बेफोरनो बेनो बिदि बे बेमाराव गोलैनानै थाबाय। दा जेबो खामायग्रा गैया, खस्थ' मस्थ'सो ओरैनो आङो एसे एनै हाजिरा मुजिरा मावलाबायनानै जा सेरसे सेरनै माइरं बायनानै मोनो, बेखौसो आङो दा फिसाफोरखौ जाहोनानै दोनो। बेमारियाथ' ओंखाम एरिबो जानो हाखाया दाथ'। मा मावो? आङो बिदिनो हाजिरा मुजिरा मावलाबायो, सानसेयाव बिदिनो 200 मोननाय, 250 मोननायफोरसो हाजिरा मावलाबायो आङो फिसा फिसौ। बे समाव आथिखाल सोरखाराव थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ नोंथांमोननि बेराम फाहामथायनि थाखाय माबाफोर खावलायहरगोन नामा? दैदेनगिरि सारमोननि थाखाय बे आंनि हौवानि बेमारखौ नायनो थाखायनो एसे अनसुंथाइ हरो खोमा होननानै सानो आरो आङो आसा खालामो, लुबैयो। जेन'बा आंनि हौवाखौ आंहा जेबो रां रुफा थाखा फैसा गैयिखाय राहा आन्दाय गोथे जाबाय आङो। ओमफ्राय आंनि फिसायनि बेमारखौ फाहामनो थाखाय सारमोनहा एसे अनहरगौ नामा बिदि सानदों आरो आङो। मिथिनो मोनदों जे नोंथांनि फिसाया सिगां इलेकसन समाव गोबां खामानि मावदोंमोन इउपिपिएल दोलोनि जानानै। मावदोंमोन, खस्थ' खालामदों, आंबोथ' ओंखारफानांदों। सिगां समाव आङो दखान साहा दखान फिसा होलाबायनानै जादोंमोन। बे दखानखौ दोनथ'नानैबाबो आङो मेरला ओंखारदों, बिदिनो माबानि स्टिकार सिथाबनाय मानाय, सानथ्रोब हरथ्रोब आंबो बिराद खस्थ' खालामदों। हौवायाबो सोरांबानो थाङो, सोरांबानो थाङो। बे समाव बेमारा इसिबां नङामोन, रायलायनायाबो बे समावबा एसे जासिनोमोन, दासो जाला आरो दा बारानिफ्राय बारा गोग्लैबाय। आंबो हाजिरा मुजिरा मावनोबो गालांनानै थांनो हाया मानो हायासो जाबाय। दाथ' बिराद बिफराव दङ। बेरामाव सोलिनाया। बेराम जानायनि सिगांथ' रायज्लायनाया क्लियारमोन ना? बेराम जानायनि सिगां मोजांमोन, सिगाङावथ' मोजांखा, बिदि नङामोन। बे बेमारा बारा बारा जालांबाय थाबाय, बेनिफ्रायसो दा रावाबो गोदोलांबाय, मोजां जाला, मोजां साहस गोनां रायलायनो हाला। एसे बिदियैनो राव फिसायैनो आवाज गैयै फिसायै रायलायनायावनो एसे बुरजा रायलायनांगौबा बिनि गारमाया साजोबो, जानो हाया लोंनो हाया, दैफोरखौनो मन'नो हाया जायो आरो बियो। ब्रह्म। मा फरायगासिनो दङ? आं दा बिएस सेकेन्ड सेमिस्टार फरायगासिनो, जनता कलेजावहाय कम्पिउटार अनार्स लाना फरायदोंमोन। ओमफ्राय दा आथिखालाव नोंथांमोननि न'खराव जे बेराम जानायनि थाखाय नोंथांनि फरायनायाव माबायदि जेंना नुजाथिदों? आंनि फरायनायनि थाखायथ' आंनि बेलायाव दा गोबां जेंना नुजाथिबाय। सिगां समावहाय इसेबां नङामोन, दा आफायाबो इसेबां बेमारा बारा बारा जालांबाय। सिगां समावहाय इसेबां मानि बेमारा बारा नङामोन, बे समावहाय कलेजाव मोजां थांनो हादोंमोन, मोजां फरायनोबो हादोंमोन। दा बारानिफ्राय बारा जालांबाय, आंबो कलेजाव थांनो हाया जाबाय, गोबावानोसै कलेज थांनो मोनैया। दा नै एग्जामा खाथि खाथि सफैबाय, एग्जामनि फारसे जेबो प्रिपेरेसन खालामनो मोनाखै, फरायनो मोनाखै। गोबां एसाइनमेन्टफोरबो हरनाय दंमोन, बेखौबो लिरनो मोनाखै। आं सारजों बुंहरदोंमोन दाखालि फन हरनानै, ओमफ्राय सारा उनावहाय बुंदों एप्लिकेसन होनांगोन थाबनो होनना बुंदों। ओमफ्राय एप्लिकेसनबो जेबो होनाय जायाखै, दाबो जेबो बेनि फारसे थांनो समखौनो मोनाखै। दा आफानि बेरामा बारानिफ्राय बारा जालांदों, न'आवनो सानसेबो थानो मोना, सानफ्रामबो डक्टरनाव लांबाय थानांगौ जायो। सिगां समावथ' इसेबां नङामोन नालाय, इसेबां मानि टेनसनबो गैयामोन, दा बारानिफ्राय बारा जालांबाय, नायनोबो उसुबिदा जालांबाय, न'खरनिफ्राय थाखा फैसा गैया, फारसेथिं थांनो थाखाय खरसा, बेबायदि हालोदा गाज्रि जालांबाय आरो दा। कलेजाव माबोरै थाहैयोमोन ना न'निफ्रायनो थाङोमोन? कलेजावथ' न'निफ्राय हान्थियोमोन, न'निफ्राय हान्थिनायाव जोंहा गोबां खरसा नांगौ जायो। सानसेयाव बेनिफ्राय कलेजसिम थांनो थाखाय जोङो खमाव 200 थाखा भारा नांगौ, 200 गासै न'निफ्राय हान्थिनानै थांलाय फैलाय 200। दा 200 थाखा फैसाखौ जों न'निफ्राय दिहुननानै लानो हायाखै आरो कलेजसिम थांनो थाखाय, बेबायदि अबस्थायाव दं। माबाफोर सोरनिफ्रायबा माबाफोर मदद लुबैगोन नामा नोंथांनि फरायनायनि थाखाय? आंनि फरायनायनि थाखायथ' मददखौ मोनोबा लुगैदोंआनो आरो आं आंनि फारसे जेनेबा फरायनानै आंहाबो एसे गोसो दंमोन फरायनो थाखायथ', डिग्रि फरायलायनायबो आंबो, बेनिखायनो एसे सोरबाफोर अनसुंथाइ हरोबा आंनि फरायनायनि थाखाय आरो आंनि आफानि थाखाय बेमारनि थाखाय नायनो थाखाय बेबायदि, माने आंनि आफाया मोजां जायोब्लानो आंनि फरायनो थाखाय आंहा जेबो टेनसन गैयामोन, माने नांगौखिनिखौ आफाया खामायनानै होखायोमोन कलेज थांनो थाखाय आंनो। दा आफाया हनै बेमारि जानानै थाबाय, आफानि थाखाय जेबो माबा गैया, दा आंहा जारला जाबाय आरो कलेज थांनोबो। फारसेथिं न'खरा गाहायनिफ्राय गाहाय थाखोआव गोलैसोलांबाय, दा बेखौ बोखांफिननो थाखाय जोंहा जेबो राहा गैया, बेबायदि जानानै दं आरो दा न'खराव। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार HS स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार HS स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार HS स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 690055921 7आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार HS स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।